Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोन गावनि गामियारि सिख्ला चेनेलाव फरायनो बाहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना मा देखायनाय जायो दिनैबो बिराद सान्दुं गोसा आयु खतरनाक सोरनिथि माबायदि होदो सान्दुंफोरा जोंथिथ' अखाबो गैया माबो गैया ओमफ्राय माइबो गायनो हायाखै खोथिया फोना दोनदो ओमफ्राय आं दायो खोथियाखौ नायनो थांनि आरोना मोसौ हाबो आरो जायो बेखायनो नायनो थांगौमोन आं दिनै खोथिया लोगोफोर दिनै फुंजाफुं ओंखाम जागोननि नैबे ना गोरान बाथोन ओमफ्राय नैबे पियास ओमफ्राय आं दायो ओंखाम जाग्रोनोसै दिनै फुंजाफुंनो ओंखामाबो गुदुंसो दै सोमनानै बरिया जागौमोन होमबाबो गुदुंबाबो सोमजाना जाजायो देसन जाखांबाय दे आरो लोगोफोर ओमफ्राय पियास जानाया खुगाया मोनामदारना ओमफ्राय आं दायो गय जानो नागिरदों नै बिमाया दानखावना फोरानना दोनदो गय जि मोजांखा आं नैखौसो जागोन बाखिफोराबो मोजां गोजा गासिबो मादाफोरा ओमफ्राय आं इखौसो जागोन आरोना दायो दानखावना लानि सेखाफोराबो मायाव दंजोबो इधर भी नहीं है उधर भी नहीं है तो है कहाँ है दिनैबो फुंनिफ्राय होदो आरोना सान्दुङा देन्जार गोसा गरम सेखाफोरखौ नांगौबा मोनाबानो गिदिरबाबो माबानोसै आं सेखाफोरखौ नांगौबा मोनथारा जोंनाव साइकेलनि अबस्थायानो गैला खानो उल्टा जाबाय ये देखो दंग' हाबबानो मोनखायो जोंनिया नै मोखौ गैया खोमालै जिबबारा मोनदो नै जोंनि बाथौ मोनदों ओंखाराखैनो खादाबो नङा जांलै ओहो मायबा खोथिया फोबाथो मोनजायानोलै हा ओंथ' बिनि थाखायनो फैदो इनो मालाय इसोरो मायबा माइआ गोलैयो ना मानो माइआ मथरो ना मानोलै आरो खनसेबाव साहाखौनो लोंलायबावनोसै आं साहा फुदुंबानो साहा लोंखायो आं मस्थ' साहानि बोरायख मोनालायबाय नै दुब्लिथिंसो दंफैयो आङो दुब्लिथि नायै साहा लोंनायनि मजायानो आलादाखा पानि बेवालि दाउ गाबसोदो नै सतासा दैमा बबेनिफ्रायबा बोहैलांदो आरो बबेनिफ्रायबा बोहैलांगोन मा होनदो बबेनिफ्रायबा फैदो आरो बबेनिफ्रायबा बोहैलांगोन बिदिसो जानांगौ ओरैबायदि टाइम मोनफैलायबायना आं जेराव खानायखौ खाननै खानथामहालागै हवालासिनो थायो सोर बिदि थायोलै आं मस्थ' बादुलिथारनायखायनो खाननै खानथामहालागै हवानोखा थाम्फै अरदो मानि Mardala mene इसको Mardala आं फुदुंनायसै जि गोथाव जाखायो गाइखेर दाथा ना फुदुंखायो आं बे खुन्था खाथिनि बिमा रायलायनायखौ खोनाफैलायलायनायाव लागै पाप्पा दे र' दिनै ओंख्रि गैया बेखौनो संना जागोन आरो मानि नांबावगौ आरो मानैबानो थोसिगोन मानै बुथ्राखांबानो थांसै ओमफ्राय मोनाबायबो नै आंनि अर्डार खालामनाया मोनफैबाय मम' आरो चावमिन जि बोरा मोदोमदो जमेट'आव अर्डार होदोंमोन ओमफ्राय मम' नङालै ओरैनो होनदो जोंनिथिंबो जमेट' दंलाय गैया मानसि जानो लुगैनानै दिनै ये देखो मोमो
टेस्टि जों गामियावबो मम' बानायदोंमोन आरो खाननैसो ओमफ्राय जि दिनखालि आं जानो होननानै मम' नागिरबाय इदिनखालि माने दखानानो गैला हामोन सामस लादो नोंसोरबो सामस जायाखै ओमफ्राय नोंदा जानो ओमफ्राय थां लाना फैनो पियाससो गलायना लाबासो पियास होबासो मोजां मोदोमनाय मोनो सामिना ओरैबायदि संख्रि गोबाब जादों ओमफ्राय आरो बायबो मोजां जाथाराखै जामगुरिनियासो जि बुरा गोथाव जायो जामगुरिनिखौसो मोजां मोनो आङो जानो हरनि नास्ता दायो उन्दुनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांसै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ